खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नाथाय आंहा सम मोनाखै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोनो दिनै आङो सेथ्ला लिरदों मानोना सेथ्लाया बेसेबा थुला गोजा माइ नानो थाखाय माने मारा होनो थाखाय बेनिखायनो सेथ्ला लिरदों आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आं दा सेथ्ला लिरदों सेथ्ला लिरखांबा मारा होनोसै गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि अलसिया जाबोला रसा नांगोन अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि
मानसि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि धनी गरिब रंजा बाजा धनी गरिब रंजा बाजा नों दानागार आं दानागार सुजुनि गोदान गांसे जारिमिन आबाद जांख्रिथाय बर' माहारिनि गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि लोगोसे सोरबाफोर गोदानै नायनो दङब्ला साब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे बेलाइखौबो दाननानै होबानो जाबाय जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांनिसिम थाब थाबैनो गिबियावनो मोनफैयो